अरे लाली जल्दी जल्दी पहुंचना पड़ेगा, पता नहीं कब होश आएगा। मुझे सुदेम को भी कॉल करना पड़ेगा, लेकिन अभी मेरे मोबाइल में बैटरी भी नहीं है। बस जल्दी जल्दी घर पहुंच जाऊं। बेचारा क्या होता रहता है राधा का भी। 2-1.5 साल पहले तो एक्सीडेंट हुआ था और पता नहीं यहाँ पे कैसे आ गया ये। राधा तो गाँव पे ही था ना, यहाँ पे पता नहीं क्या करने आया था। बेचारा किस्मत ही खराब है इसका। आंनिबा रादाय दिनैनो रितु बाजिनो खिन्थाखादो थाल्ला थुल्लानो जि जाय जासिगोन। बेखौनोथ' खिन्थानो होनना लाबोदोंमोन, सैमाखौलाय सोर मिथिगोन बेबायदि खारखोमालांगोन होननानै। दा रितुआ फोथायगोन ना बियो जेसेबां अख्रा मानसिया दा बक्सिनि महरखौबो नुवासै आंखौबो नुवासै, माने आंनि महरखौथ' डाबल एक्टिं होननानै नुनांगोन ना बियो, होनबासो फोथायगोन खोमा। अबाव दा बक्सिनि बाथ्रा होनबा फोथायगोन बियो। नै फोथायबा फोथायगोन, फोथायाबा थागोन। नोंनि खोथाखौ बुंनांगौखिनिखौ बुंना थादो, बुंदो। बुंनोसो सानदोंमोन र', साला कुत्ताया बेले बेजे खालामना गालांबायना। नों मोनसे बाथ्रा मोनथिबावाखैसो। मा बाथ्रा? मा बुंनो, रितुआ नोमबाजैया प्रेगनेन्टलै मोदोमाव दं। ए मोजाङानो माथो खौराङालाय। मा बेले बेजे जाखो बेलाय? एबार मा बुंनो, गथ'आ आंनि जाबोलासो रंजागौमोन। मा? गथ'आ नोंनि जागौमोन रंजागौमोन माने नोंनि नङा नामा? नङालै सन्जिब, बे 2 नाम्बारनि बक्सिनसो। हे बेबायदिसो जाबाय। बेनोथ' दा प्रब्लेमा। दाथ' बाजैयाथ' जेबो मोनथिया बेफोरखौबो। बाजैयाथ' नोंनिसो गथ' होनना सानबाय दं खोमा। बेनोथ' जादों प्रब्लेमा, बियो जेबो मोनथिया। दा मा होनना खिन्थानो मा मानो। प्रेगनेन्टबो, आंखौ हस्पिटालावसो थांनो होनना लाना फैदों आङो। नङाबा फैनो नागिरा बियो, थगायनासो लाबोदों। चेकआप खालायनो गिदिर जाल्ला जाबायलै नोंना। बेनोथ', है जारलायानो जोबखाला। गिबाय थाबोलालाय माथो जानो। थौ रितुनो खिन्थानोसै थौ। औ नंगौ, बेबायदिनो खालाय। थौ खिन्थाखानोसै बाजिनो। औ फै। बस थोड़ी देर और हम पहुंचने ही वाले हैं। तुम जल्दी ठीक हो जाओगे। बस पहुंचते ही मैं सुदेम को कॉल कर दूंगी। बस और थोड़ी देर, ज्यादा चोट नहीं आया है, बस तुम थोड़ी देर बेहोश हो, तुम ठीक हो जाओगे। माबायदि सोमोनांथाव मानसि मारहाय बे राधाया, थाबबो फैला। बेयावनो थाबाय थाबोला सोरबा आंखौ मोदायसो सानगोन। माबोरै थांसै आं। रितु, बा माबायदि मानसि नोङो? आंखौ खामानि दङ होनना थगायना लाबोनानै बेबायदि जायगायाव आरो हारसिं गालाङो। अबाव थांनाय नोङो? आरो सन्जिब नोंलाय बेयाव माबायदि सफैखो? खोथा दं दे बाजै। मा खालामदों, मा मादों नोंसोरो? मोजाङै खिन्थानाय मा जादों? खिन्थादो। थौदो, माबार थाला आङो। हस्पिटालाव थांनांगौ। माब्ला हस्पिटाल थांबावगोन? थांगोन, हस्पिटालाव थांगोन। नाथाय हस्पिटालाव थांनायनि सिगां नों मोनसे बाथ्रा मोजाङै मोनथिदो। मा बाथ्रा? जों बेयाव फैनायनि, नोंखौ लाना फैनायनि, बेयावदि नोंखौ लाना फैदों बेनि जाहोन दं, मिथिबायना? मा जाहोन? सोरबा थायो नामा बेयाव? सोरबा थायो? सोरबा थायो नङा, जोंफोरनो लानानै फैदोंमोन सासे मानसि। मा? नोंसोर लाना फैनाय मानसि? मा मानसि? बक्सिखौ लानानै फैदोंमोन जों बेयाव, खाथाबना दोन्दोंमोन बक्सिखौ। मा? बक्सिखौ बक्सिखौ मा बुंदों नों? आं बुजियाखै। बक्सिखौ खाथाबनानै दोनफैदोंमोन जों बेयाव, सन्जिबजों आंजों। मा जानला मानला बाथ्रा बुंदों? मानो बक्सिखौ खाथाबना दोनफैदोंमोन? बक्सिया नों साननाय बायदि नङा। बक्सिया सासे गाज्रि मानसि, मिथिबाय? बक्सिया आंनि डुप्लिकेट जानानै जोंनि न'आव दंबाय दंमोन। मा फाग्ला बाथ्रा बुंदों नोङो? खर' गाज्रि जाबाय नामा नोंना? खर' गाज्रि जायाखै बाजै, राधाया थारखौनो बुंदों। मा? नंगौ बाजै, नों जोंफोरनि बाथ्राखौ एसे बुजिनो नाजा, एसे फोथायनो नाजा। नों जायदो न'आव दंमोन बेयो राधाय नङामोनथ'। राधाया दाखालि बावैसो न'निफ्राय फैदों, मास मोनसेसो सिगां। मा? जाब्लिया जाबाय नामा नोंसोर खर'फोरालाय? आंखौ फाग्लि सानदों नामा? नुवाबा बेलेग, आं गावनो मेगनजोंनो नुगासिनो बेयो राधाय होननानै। मा बाथ्रा बुंनो फैदों नोंसोरो? रितु, नों बेबायदि मानो रागा जोंनानै देखायदों? नों बाथ्राखौ मानो बुजिनो नाजाया? नों जायजों दंमोन बियो राधाय नङामोन, आंसो राधाय। नों जायजों दंमोन बियो बक्सिसोमोन, बक्सि जाय सार्जारि खालामनानै आंनि महर लानानै सम्पति आरो नोंसोरखौ जोंनि न'आव थानो गोसो जानानै। मा? बक्सिया सम्पतिनि लबाव जोंफोरनि न'आव थाफैदोंमोन, मिथिबाय? आरो आंखौ बुथारनायाबो, एक्सिडेन्ट खालायनायाबो बक्सिजों हालायामोन। सिमां नुदों ना मायो? बेफोर मोगथां जिउआव जाया, मिथिबाय? मा सार्जारि खालायनानै धोन सम्पतिनि लबा बेफोरबायदि गावनि महरखौ सोलायनानै मा सार्जारि खालायनो बेलाय? बेफोर जाफुंथाव नङा, बेफोरो नंखाय, बेफोरो माबायदि पसिबोल बेफोरलाय? नों आंखौ फोथायोना फोथाया? नों नोंनि हौवाखौ फोथायोना फोथाया? मा
मा फोथाया नोंखौनो फोथायो नोंनो आंनि हौवा आरो बेयावलाय मा बक्सिलाय बे अबेनिफ्राय फैनांगौ अबेनिफ्राय फैखो बेफोरो बेखौनो आं बुजायनो नाजाबाय दङ दानि जुगाव जेबो इम्पसिबल गैला रितु साइन्टिस्टनि जुग बेफोरो आगोलनि बायदि नंला मानसिफोरा सोलायजोब्बाय साइन्टिस्टफोरा सोलायहोजोब्बाय दानि जुगाव साइन्टिस्टफोरा जा गोसो बेखौनो खालायहोनो हायो मिथिबाय सार्जारियाथ' जेबो गिदिर बाथ्रायानो नंबावला दे आं मानिना लाबाय दे बे सार्जारिखौ दानि जुगाव बयबो खालायनो हायो नाथाय बक्सिया मानो खालायनो सम्पथिनिल' बाव बाजै एसे फोथायनो नाजामार बियो डुप्लिकेटसो मार जोंनि मेगनजोंनो नुदों जोंफोरनि बाथ्राखौथ' फोथाय बाजै जों मानो नंखाय बुंनो नोंजों थांनाया बक्सिसोमोन नोंजों थाबाय थानाया बक्सिसोमोन नोंसिनाव मा प्रुफ दङ बे बक्सि होननानै नोंसोर आंजों मायबा गेमसो गेलेबाय थायाखैथ' आं हले सिमांना मोगथांसो मोनदों दै फाल्तुसो खालायबाय दं खोमा नोंसोरो रादाय नों आंजों फाल्तु खालायबाय थायाखैथ' आं नोंखौ हस्पिटालाव लांनो लिंनायखाय गथ'नि थाखाय नों बेबायदि खालायबाय थायाखैथ' गथ'खौ मोननो लुगैखाय दै नों माने एसेबां गाज्रि साननो हायो बेबायदि नङाथ' गुबुन बाथ्रायाव रायज्लायगासिनो नोङो बेफोरखौ मानो लाबोदों अरे अभी तो थोड़े होश आए थे फिर से बेहोश हो गए मुझे लगा ठीक हो जाएगा इसलिए मैंने डॉक्टर को कॉल नहीं किया लेके नहीं गया अरे फिर से बेहोश हो गया डॉक्टर को कॉल करूँ क्या या हॉस्पिटल लेके जाओ अरे रुको पहले मैं सुडेम को कॉल करती हूँ ये शायद ठीक हो जाएगा होश तो आए थे ना फिर से बेहोश हो गया ठीक हो जाएगा शायद मैं सुडेम को कॉल करके आती हूँ खरस गिदिंजोब्बाय आं नोंसिनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै हमनोनो हायासै आं मा नंगौ मा नङा मा जागासिनो मा सोलिगासिनो जों बुंनायानो थार रितु एसे फोथायनो नाजानाय औ बाजै जोंखौ फोथायनो नाजा जोंफोरलाय मानो नोंखौ नंखाय बुंनो नङा होमबा दायाबो नोंखौ मानो नंखाय बुंनो नोंनि हौवायानो नोंखौ मानो थगायनो दे आं खेबसेनि थाखाय फोथायबाय नोंसोर थारखौनो बुंदों होनबा बक्सिया अबाव दा होनबा बेनि थाखायनोथ' नोंखौ लानानै फैदोंमोन बक्सिनि आसोल महरखौ नोंनि मेगन सिङाव देखायनो होननानै होनबा बक्सिया अबाव दा माबोरै खारखोमालांनो मोनखो बियो खारखोमालांबाय बियो दिरुंखौ हास'नानै आं दाबो फोथायनोनो हायाखै बक्सियादि बेबायदि खालायगोन आं सानख'नोनो हायाखै दाबो आं नंखायसो मोनबाय दङ नङालै बाजै नंखाय नङा थारानो मार नों जायजों दंबायदोंमोन बेयो रादाय नङामोनथ' बक्सिसोमोन बक्सिया थाखा फैसानि लबाव बेबायदि सार्जारि खालायनानै फैदोंमोन दे बियो सार्जारिबो खालायबाय दे आं फोथायबाय एसेबां थाखा फैसा अबाव मोनखो बियो माबायदि मोनखो बियो मोनथिनायावथ' बियो आमेरिकायावसो दंहैयोमोन बिसोर नोंखौ नंखायसो बुंदोंमोन जेबो बिसोर आमेरिकायाव गैया एसेबां फैसा अबाव मोननाय बिसोर सार्जारि खालायनो डाक्टर बेफोरथ' एसेबां इजि बाथ्रा नङाना बेफोरखौ अबाव मोननाय बे बाथ्राखौनोथ' मोनथियासै जोंफोरो मोनथिनायनि सिगांनो खारखोमालांबाय मोनथिला दे आरो आं नोंसोर मा बुंदों आंथ' दाबो फोथायनोनो हायाखै मानोना बेफोर एसेबां इजि नङाथ' फोथायनाय नों गावनि हौवाखौथ' फोथायनो हागौ मालायखौ फोथायनो हायाबाबो आंखौ फोथायनाय आंखौ बुथारनो नाजानायाबो बिसोरनोमोन आंखौ बिल्डिं सानिफ्राय नारहरदों बिसोरो बिनि उनाव बिसोरो एक्सिडेन्ट जादों होननानै ओरैनिफ्राय देखायफ्लादों मिथिबाय आंखौ बिसोरसो बिल्डिं सानिफ्राय नारहरदोंमोन नोंखौ बुथारनो नाजादोंमोन औ बाजै थांनाय बारनि एक्सिडेन्ट जानाया बिसोरसो खालायदोंमोन रादाया गोग्लैयाखैथ' रावबो गारिया खुन्दियाखै बिखौ बिल्डिं सानिफ्रायसो नारहरदोंमोन नंगौना नङा नंगौ सुदेम बिसोरनो आंखौ बुथारनो नाजादोंमोन जोंफोरनि न'खरखौ बे बक्सि आरो हालाजोंनो आलाय सिलाय खालायजोबदों नाथाय दादैजों बक्सिजों बेबायदि माबायदि खालायनो हागौ आं दाबो फोथायनो मोनाखै दा आङो सोरखौ दायनिगिरि सोरखौ मा होनो दा आं दा गावनो जेबो मोनथियाखै जेबो प्रुफ गैया मा आं गावनो मोनथिनांगोन आं गावनो सालि जारिना नायजोबगोन गासैखौबो आं जुदि बिसोरखौ दायनिगिरि बायदि मोनो होमब्लासो फोथायगोन आं रितु नों आगोलनिफ्रायनो बिसोरखौ दायनिगिरि होनना बुंब्लाबो जेबो बाथ्रा खोनासङा आंनि एबार बे खेबसेयावथ' खोनासं नोङो आं मा खोनासंनो आं फोथायनोबो नागिरो आरो फोथायनोबो हाया मानोना नों गैयैयावबो बेसेबां हेल्प खालामदों आंखौ बिसोरो न'आव थानाय मानाय आंनि मेगन गैयि समावबो बिसोरनो आंनि थाखायबो मेगनखौ लाबोदों एसेबां खालायदों बिसोर आंनि थाखाय मा होननानै फोथायनो हानो आं मेगन नुयि मेगन मोनि मानसिखौ बिसोरनो आंनि थाखाय मेगन लाबोनानै होबाय नोंथ' मेगन लाबोना होनो हायाखैमोनानो नोंखौथ' नोंनि हिन्जाव आरो नोंनि बिमाया लाना खारखाबायमोन खावनानै आंखौ बिसोरसो नायदोंमोन नोंनो बुंनाय आं माबायदि फोथायनो हानो रावबो मानसिनि मदद मोनैयाव बिसोरनो आंखौ मदद खालायदोंमोन आं माबायदि बिसोरखौ गाज्रि होननानै फोथायनो आं माबा मोनसे प्रुफ मोननांगोन आं होनब्लासो फोथायनो हागोन बुंनायजोंल' फोथायनो हायाना बेबायदि नों आंनि हौवा नोंबो थारखौनो बुंदो जानो हानाय थेवबो दा आं सोरखौ मा बुंनो बिसोरबोथ' आंखौ आं दिनैसिम जेसेबां बोसोर थाखो बिसोरजों आंथ' अननायखौनो मोन्दों आंखौ मदद खालायनायखौनो मोन्दों
आरो बेफोर मानसिखौनो आं माबायदि दा दायनिगिरि होननानै बुंनो हानो बिसोरखौ दायनिगिरि होनना फोथायनो हाथावनो थाखाय फोथायनो थाखाय आं मायबा प्रुफ मोननांगोन आंनो रावबो मेगन होफैनो हायैयाव बिसोरनो आंनो मेगनखौ होफैदों आं खानिनिफ्राय दिनै मेगन नुनो हाबाय बिसोरनि थाखायल' बेबो नंगौ आं बेखौ मिथिगौ बेखौ बुजियो बिसोर नोंनो मेगनखौ लाबोनानै होफैदों नाथाय बिनि सायावबो बिसोरा मायबा प्लेनिं दंमोन ना बेनिखायसो होफैदों अरे ये सुदेव फोन क्यों नहीं रिसीव कर रहा है अरे यार जल्दी से रिसीव करो फोन दे सोर फोन हरबाय थादों ए माथो लालिसो हेलो लाली अरे अभी फोन रिसीव करो कितना कॉल किया मैंने अरे लाली वो मैं थोड़े काम में बिजी थी वो तुम क्या हुआ लाली देखो वो तुम जरा टेंशन मत लेना ठीक है जरा पैनिक मत होना वो तुम्हारे क्या वो तुम बस ध्यान से सुनो ठीक है टेंशन मत लेना वो ठीक हो जाएंगे वो तुम्हारे हस्बैंड जो है ना वो रास्ते पे गिरे पड़े थे क्या क्या बोल रहे हो तुम मेरे हस्बैंड रास्ते पे गिरा पड़ा है क्या कैसे वो ठीक है बस थोड़ा बेहोश है वो होश आ गया था उसको थोड़ा बेहोश बस ठीक है वो होश आ जाएंगे उसको वो भी कहाँ है वो भी ठीक तो है ना वो ठीक तो है ना ये ज्यादा टेंशन मत लो ज्यादा घबराने की बात नहीं है वो होश आए थे उसको बस अभी थोड़ा सोया हुआ है वो होश आ जाएंगे उसको ठीक है वो ठीक है वो अभी मेरे घर पे ही है टेंशन मत लो अभी सोया हुआ है ठीक है सर मा जाबाय थायो मा गोलैना थानायखौ बियो लालियासो बासायबाय जानायबा र खेबसे गावखौनो गावनि नाम्बाराव फन खालाय बेलेन्सबो गैया माथो आंनावलाय फन खालायनांगौमोन आंनावथ' मबाइलाव फैसाबो गैया सोरनिफ्राय फन खालायदों आं र देलायमानि मादैनो थांदों बिनि मबाइलाव फन खालायनांगोन थांनि र बक्सिजों हालायजोंनो मायबा खालामलायबाय खोमा आं बेसेबां बुंदों थांनाङा मायबासो खालायलायबाय बियो बेनिखायनो गोलैना दं बे लामायाव हे भगवान जेन मोजाङै दं दे रादाया हमा माथो रादाया फनखौनो खेबसे हमनोबो हागौमोन लालिया बुंदोंमोन उन्दुनानै दं होननानै थेवबो खालायगोन आं खेबसे माथोखौ खोनानो मोनबासो सान्थि मोनगोन आं रादाय हम फनखौ